माखासे इउटिउबारफ्रा आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों। आदा फ्रि साबधान जाखादो कन्टेक्टबो खालामनो हायोमोन खिन्थु भिडिअजों सुबाय आं डाइरेक्ट होफैलायबाय माथो इउटिउबारफोरखौ आंहाबो दहाय मोनसे गेदेर गोरोन्थि मावबोफ्लांलायबायना गोरोन्थिया जाहैबाय बुङा सानब्लाबो बुंफ्लांलांबाय आं मा बिमानि एखुखो स्पिड ब्रेकारखौ कारिगाव टु क'क्राझार कारिगाव टु देबोरगाव क'क्राझारसिमानो मा बिमानो लागायफिनखो साननानै मोनासै आं ना गोदान बाजेट जालायबाय ना माबाय बिदि सानफ्लांलाबायबाय थादों आरो गोसोआव इखुनथाय इखुनु दे स्पिड ब्रेकार थाबाबो एक्सिडेन्ट जानानै थैनाय बहुद जादों स्पिड ब्रेकार गैयैयावबो एक्सिडेन्ट जादों दे थाखाबाय दे होबाय मानोथो एखुखो दा लामा गोदान एसे बारायदेरनायखाय होफिनदों होनबाय दे बेखौ मानिबावगौमोन जाजोबाखैनो लामायानो होनबाबो होफिनबाय मा जाखो बे भुटाननिखौ एसे नायनानै फैसो होननो लुबैदोंमोन आं भुटानना गुवार गुवार गारियाबो खस्थ' मोना गाखोग्रायाबो खस्थ' मोना लासै खालामनांगौ ओमफ्राय स्लिप थाङो आरो बेबायदि होबाबो जेबो नङामोनलाय स्पिड ब्रेकार सिगांनियाबो मोजांथारखामोनलाय जेबोआनो जायाखैमोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय मामाया बुंखाबाय डाइरेक्ट एबार बिजेपिया 40टा समस्थियाव 40टायावबो हारसिङै गेलेगोन बेनि थाखायसो माबा माबि बुंलायनांगौ नामा आदा फ्रि होलायबाय नै जोंना बसआ जोङो हानायमानि नाजागासिनो दङ खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों माखासे इउटिउबारफ्रा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो खिन्थु जों खारिनो गोसो गैया माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों नङाब्ला बे हारिया खहा जायो बेखौ सांग्रां जानाया रिलिफ